खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 जानुवारि 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां गोदान आरो मोजां खाबु फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबबो मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाव बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावनायाव हेंथा नुजाथिगोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन आरो उरां फारां जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन आरो गोसो दुंगोन। समाजाव मान बांगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा
गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। गोजोननायनि आंखाल जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा आगुनि लोगोजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा आगुनि लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि-फारि जाफुंजोबगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय-लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोआ दिनै जोबोर बोदोर जागोन। गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। गोबां मोजां खाबु गोमागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव गोबां खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। सेंग्रा-सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बेलासि समहालागै सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं-गिलुं मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।